हम लोग किस तरफ जाना है? हम लोग किस तरफ जाएगा? जंगल में इस तरफ जाएगा ना इस तरफ जाएगा? इस तरफ जाएगा। इधर हाथी है क्या? इधर हाँ, इधर हाथी है। इधर जाना पड़ेगा। ठीक है इधर जाएगा ना. Hello everyone, welcome back to my channel. Guys man, जों दा मायाव थांदो? बान्दोआव थांदो लोगो. चैनेला गोदान बा चैनेलखौ साबस्क्राइब खालामना हो. भिडिअखौ मोजां मोनदों लाइक एन्ड साबस्क्राइब शेयार करि दियो. गाइस लग. जोंहा एन्टारटेनमेन्ट सेकेन्ड एन्टारटेनमेन्टआनो होय. दा जों थांनोसै लोगोफोर. भिडिअखौ नायलांदो जोबजासिम. स' लोगोफोर मैसो बाथोन. लोगोफोर जों दा थांगासिनो नै आगोलावबो दं मानसिफोर लाइन बिदिनो थांनो लागा जायो बान्दो जाबाथाय जोंनिया. स' लोगोफोर दिनै खामानिया जोंना नै बिनि जाहैगोन खदालनि खामानि जागोन आरोना. माने दुब्लियाव माइ आबादाव दै सोनो थाखाय दंग'खौ जोङो बुरनांगोन खदालजों जावनांगोन आरोना जाम्फैखौ. गरम बुहुद गोजान आरोना लोगोफोर बुहुद गोजान जायो जोंनिफ्राय मथा मथि 5 किलोमीटरसो जायो आरोना गोजाना. ओमफ्राय जोङो थाबायहांनांगोन नै. हम लोग पैदल से जाएगा. पैदल से जाने लगा हुआ हम लोग. गरम लेना रुमफोर मा मा लाबोदों ओंख्रिया? ओंख्रिया बान्दोआव जानो थाखाय मा बेदर? एम्फौ बेदर ओमफ्राय खांख्राइ बाथोन ओमफ्राय बिलालि गोथाव जागोन होनबा दिनै ना खाजाया नोंनिया. ओमफ्राय आंनि चेनेलखौ नोंथाङा मा बुंनो सानो? मोजाङानो साबायखर होबाय. साबस्क्राइब खालामना होनो. साबस्क्राइब खालाम होनना बुं. साबस्क्राइब खालाम. जों थांबाय थालांनोसै नङा होमबा फंबाय? ओमफ्राय आं मोनसे कुइसन सोंनोसै फंबायनाव. मैयाथ' सुनिबारमोन नालाय नस्त' चन्द्रमोन ना मैया. मैया मा मा खावनाय? मैया जों थांनाय जायासै. जेबो खावासै होनबा? जेबो खावासै माने बेलेगा खावदो आरो दाउ अमा. अमा मानि खावदो? अमा लागायबाय होनबा ना? लागायदो बिसोरो. मा मा ओंख्रि जाबोखो फुंनि? गैया आलु भाजासो. ओमफ्राय गैला पटल भाजि आरोना. ओमफ्राय दा बान्दो जानो थाखाय मा लाबोदों? बेनो पटल भाजियानो आरोना. सेम तामां हिट जागोन आरोना. आंनोबो नांगोन एसे. जागोन दे. अभी हम लोग सीसी ब्लॉक का रास्ता पहुंच गया गाइस. दा जोङो सीसी ब्लॉक बहायनाय लामा मोनफैबाय आरोना. गाइस दिनै जों बान्दोआव थांबाय दङ नै. दा सुरायना लांबाय थादों जोंनि बान्दोआव थांनायखौ मा मावो. देखो गाइस नजारा. सोरबाफोर लोगोफोरा जायगाखौ नुनानै सिनायदोंबो जानो हागौ. जोंना बेयावनो जायो बान्दोआ नैबे 3 नम्बर सुकी थांनाय लामा आरोना बियो. सुकी जाने का रास्ता ये. हमारा काम इधर होता है 3 नंबर ब्रिज में होता है. इधर होता है काम हमारा. ये ब्लॉगर न्यू ब्लॉगर. बिखिनि नायलाय फंबाय. इनाक आन्दान नुखायो माला. saya मोनफैबाय बान्दोआव फैदों आरोना बेबो. मा ओंख्रि लाबोदों? लाबाखै. थौ आगे बढ़ते रहो. फंबाय नोंनि इउटुब चेनेलनि नामा मा नाम? फंबाय मा नाम फंबाय? मा नाम चेनेला? इसका चप्पल देखो गाइस. 10 कदम नहीं बरा.
मा ओंख्रि लादो बान्दो अन्थाइ मा ओंख्रि लादो जोंना अन्थाइ ना Gurura, aku, sana. खामानि मावनो फैदोंलै बान्दो Bandani na, खामानिया अन्थाइनि ना जोंना? जोंनिया अन्थाइनि Yaudah. Deh, अन्थाइ लोगोनिया मा नायबाय थादों? Nasıl lan? Eksen var. Mari jai bang, jadi bawa jai cang nggak? Sekarang bang. Này cứ rả hơi. Mai amlai. Amlai cứ. Amlai khola. Lain. So लोगोफोर जोंना खामानिया जोब्बाय माने जोबाखै एसे दंबावो थांसिगोन लोगोफोर जोंना ओंखाम जानोसै ओंखाम जानानै न' फारसे होलांफिननोसै लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर शेयार खालाम हायोबा थांसै जों बे अन्थाइखौनो होदोंमोन लोगोफोर जोङो जोंनि बान्दोआव फैनायनि कारना जाहैबाय नै राम जोब्बाय ना अभी हम लोग खाना खाने वाला हो हमारा राइस का बैग ले लो उमरा क्या सब्जी लेके आया सब्जी क्या है क्या लेके आया सब्जी दाल जों दा लोगोफोर ओंखाम जानोसै जानसै दा जालायनोसै आरो ने Anda mau sobe dong sur. जानाया सिंगेललै self distancing karba lamar ini mau ke Self distancing. चलो hah kau balik ini ya hawa bener ya ada Ini lah masuk mana mana. देखो गाइस नज़ारा हमारा 3 नंबर बंद का नज़ारा देखो गाइस हमारा यहाँ पे आया था बंद करने के लिए आया था इधर बंद देखो गाइस नज़ारा सो लोगोफोर नायो ओरैबायदि समायना माने जायगाया लोगोफोर जेखिबो हाजो आरोना
ज' आंखौ गारना खारजोब्बाय बिसोरो ओंखाम जानो थांजोब्बाय आरो ना ओंखाम जाहैनोसै खारै खारै मेंबायबो अबाव जागोन बोरै बिसोरो नोंलाय Guys, jangan oncom जानो sudah. नायलांबाय थादो. जों नै लोगोफोर जाबाय आरो ओंखामखौ ना मा ओंख्रि खुंखा आलु गोजालै आलुजों ना फ्राय जादो जादो बेखौबो जाबाय नामा जाबाय जाबाय मा मा ओंख्रि जाखो दे लागायदो दे जाखावनांगौ लागायदो दे लागायदो फुबाय वा जादो दे डाइनासर नुखायो मालाय बेखौथ' जाबाय आरो ना आंबो ओंखाम बहुद टेस्टि जायो आरो ना बेफोरबायदि दैमायाव जानाया दैमायाव जाबा ओंखाम गोजाबाबो ओंखामखौबाबो बेहा जानो हायो आरो ना जाना थांनानै लोगोफोरजों ओंखाम जाखांबाय आरो ना दानिया जोङो थांसै जाखांबाय नालाय न'आव थांलायनोसै खामानिबोथ' गैखालानो बिदिबा बाय बाय लोगोफोर बाय बाय बोलो बाय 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 बोलो बाय बाय खननै सब्सक्राइब करो भिडियो अच्छी लगे तो सब्सक्राइब कर देना लोगोफोर भिडियोखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड सब्सक्राइब खालामनो दाबाव शेयार खालामनो दाबाव लोगोफोर बिदिबा बाय बाय